हेल' सनाफोर, गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दे। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे। सनाफोर ओखिफोर, नैबे एम्फौआ मैयानि भिडिअआव होदों दे, बेखौ संखानायखौ आरो अमाखौबो बे खनसेनो मैयानिनो ज' भिडिअ। आं गोलावद्राय जानायखाय पार्ट मोननै खालामदों। सनाफोर, एम्फौ एवनाय अमा एवनाया फुङावनो संनाय। रायजोफोर, नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ। जोंहा माइ मारा होनायनि सावरि नालाय, आं बे भिडिअखौ देखायहरदों। सनाफोर, नैबे ना एवनाया जादों मोनाब्लियाव एवनाय। दुब्लि बाराव नै जोंहा ओंखामखौ दानो जाथ'ला, बिसोर मोनायावसो होखांनानै खनसे जाफैनोसै। ओंखामखौलाय हैनो नागिरदोंमोन। नै रुथि लाबाय दे रायजोफोर, ओमफ्राय नै लाब्रा लाबोबाय दखाननिफ्रायसो, न'आव बानायाखै दे। नै गिलासफोर लाबाय, फ्लाक्सआव साहा लाबाय, दै लाबावसिगोन दे रायजोफोर। दा लानोसैनो मादैया सोनोसै। नै रायजोफोर, मनायाव मादैया हो मा जादों? सोबाय, नै सोबाय, नै लानोसै दाना। गय फाथैखौ दहाय देखायनाय जायाखैमोन ना। नै रायजोफोर, मादैया गय फाथै लानोसै। खर'खौ दा हजोंहाय खाथ'फैनोसै। नै थांनोसैनो रायजोफोर, नै लाबाय दुब्लियाव रुथि हैनोसै। ओंखामखौ दा जाफैनोसै होननानै आं नोंसोरनो खोन्थाखाबायना। थाबायलांबाय थानोसै, नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ। थ्रिसायाबो थांफानो ए दे। नाय थ्रिसाया, नायनां एसे, जि मोजां नुदों। नै जोंहा दुब्लियावसै थाङाथ' दा मामिजों ज' थांगोन। नायलांबाय थादोल' दे सनाफोर। बाइकजों फैबाय रायजोफोर, नै बिबोनांजों। थावबो गैया नालाय थाव लायनो थांदोंमोन बियो। रुथि लायनायावनो थावबो लाबोफाबाय। ट्रेक्टरा थाथ'बायसो, मारा होनायानो थाव जोब्बाय नालाय हाखु दाखु जाथारबाय। ओइबासेनो साहाबो लाबोबाय, रुथिबो लाबोबाय दे रायजोफोर। बागान बागानै फैथारनांगौ। रबार बागान दाखालि देखायनाया नै बेनोमोन, बेनोमोन रायजोफोर। मावरै थांथारनोसै जोङो बे रबार बागानसिम थांथारब्ला बे लामा दं नालाय दामफामबारि होननाय गामिजों बेजों थांथारनोसै जोङो, बर' आदाबारि ओरैजाय। दुब्लि मोनफैबाय। नै मादैया गारि बाइकनिफ्राय ओंखारनानै थाबायबाय दुब्लि दुब्लि। बिबोनाङा थावखौ लानानै थांग्रोबाय, हाखु दाखु जाथारबाय। नङाबा दिनैबो हाजोबाबा दिगदार जागोन माराया। होबाय नै जोंना पाइलटआ लाबोनाय लगे लगे। नैबे दंबावो ट्रलिसे। ओइ एक दागेर ना आयदा কোনটা এখন দেওয়াটা এইফালে না? नै बेलाय बेखौबो होखांजोब्बाय, बस्था बस्था खाबाय। लावगौमोनहा बा बापु उफुरत आरामसे ना। आरो दनजित नाय, दनजित खरलै दनजितआ बा दनजित आरामसे। नै बेखौ होखांजोब्बाय बिसोरो आं फैगौमानि। नैबे ट्रलिसोल'सै ना, একটা ट्रलि माथ्र আছে ना, बेखौ होखांजोब्बाय। এইটা खेरथा दाना ओंख्रि लाब्रा राननोनो गामलाबो लांनाय जायाखै, खोस्लिबो लांनाय जायाखै। रायजोफोर, राननायाव एसे उसुबिदा जाफैबाय। बिमादैया खुनुरुखुम राननानै होबाय, गावजों गाव जंखायलायबाय। गामला सहैनो लांफैफिननोबो एसे लामाया गोजान जायो नालाय, बेजोंनो खुनुरुखुम राननानै होबाय रायजोफोर। उखैनायाबो हाथारलानो बेस्राफोर। फुङावल' एसे एसेल' जालांनाय ना बिसोर ओंखामखौ दुब्लि बारियाव जाला होनबाय नालाय, रुथिजों साहाजों लानानै थांबाय। बे लाब्राखौ राननोनो खोस्लिबो लांनाय जायाखै। नायलांबाय थादो सनाफोर मादैनि भिडिअखौ। हुला हुलि जाथारबाय नै बेस्राफोर उखैनानै मावग्राफ्रा। दुब्लि बारियाव नालाय जानायफ्राबो खहाबो रायजोफोर, जा एसे मोनजायो बे। लाबोनाय लगे लगे माराखौ होबाय नै रायजोफोर। जोंहा नै बाखुवा रबार हाग्राया जोंना गारजोबाय। नै लावगौमोनहाबो पाइलटआबो हनै बिमादै गेजेर लावगौमोनहा आजावबाय, बिमादै उन्दैयाबो न'आव थाबोबाय। पाइलटआबो हनै जोंना। ओइ बाखु। दैखांबाय नै खावसे बस्थाखौ होखांनायखौ मोजांखौ होखांजोब्बाय दे। एबार गुदा गुदि दंबावो ओरै होनांगौआ मेचिनाव। हिसाब हर दे, हिसाब किमान गल बसरत खुला बनानाय। ओइ या मैदेरनि बोलो। एबारै गुदाखौ होबावबाय, बिराद हाद्रि जासिगोन रायजोफोर। दैखांग्राबा दैखांग्रा सानैजों दैखांनो हाबावला। मोनसे लांखांबाय, नैथि मोनसेनि दंबावो, बेखौ दा लांसिगोन। बिसोर दैखांजोबनानै गासिबो खनस्रांजोब्बाय, ट्रिकाल ट्रिफिल थांनोसै जोङो। नै बिमादैया आवगायग्रोबाय, थाबायलांसै जोङो ससे दुब्लि दुब्लि दोननानै बिसोर आरो खनसे लांफैफिनबावसिगोन। दा ट्रलिखौ दोनहैग्रोबाय, ट्रलिखौ दोननानै माइ बजाखौ लां, माइ गुथिखौ लांबाय खनसे, आरो खनसे लांफैबावसिगोन। थाबायबाय नै दुब्लि दुब्लि मादैमोनहा। रायजोफोर, जोंबो थाबायनानै हनै ट्रेक्टरनिफ्रायबो बोख्लायफैबाय, बिसोरोबो मोनफैनानै आरो दा मोनसेखौ लायफिनबावनोसै। मा जादों त्रिसा? नै ओइ त्रिसा, त्रिसा त्रिसाया बोरो दे, मा होननांगौमोनलाय? मेथाइ जादों। लावगौमोनहा नै थांलाय फैलाय रोगाबाय, मेंबाय, रावबो रेस्ट गैला। मावखांबाथाय एबार जानाय लोंनायनि आरामब'सै। मावग्राफ्रा नै बाहाय जमा दोनफैजोब्बाय। बा दनजिते ঠিক আছে रे, আমার দনজিতে না हैया जर लागाकर हैया ना लावग' मैदेरनि बोलो हैया। ओइ जोंना लावग'मोनहा बस्थासे बस्थासे होख्लायजोब्बाय ना। नै मादैया माबा लुनोसै, फान्थाव गायनाय, टमेट' गायनाय, बानलु गायनायाव दै लुनो नागिरदों दे रायजोफोर। नायलांदो नै लुनोसै नै गायदान नालाय एसे दैखौ बुरजा बुरजा लुनांगौ जादों। रायजोफोर, माबायदि जायो नायलांबाय थादो। मादैनि दै लुनाया फान्थाव गायनाय, बानलु गायनाय, टमेट' गायनाया देनां मोजां जायोबा नोंसोरनोबो हरनोसै रायजोफोर। टमेट' लागाय लथाय बायनि सिरिनि सिरिनि गायना होबाय दे। लुखांजोबखाबाय आङो, हरैजाय बेखौ लुखांजोबखाबाय आङो। एवबाय नै रायजोफोर, जागायहांलायबाय जोंना सावरिनि संनाया। दहायनि अनला एम्फौआथ' दंखायो, अमा एवनाय बेखौ खाजियाव होजोबनोसै, बेखौ ओंखामजों जानोसै, नाखौ रुनोसै। ओरैबो दंबावो एवनो रायजोफोर जोंना नाया। बा त्रिसा ओरै मोजां मोनहरबाल माथो। नै जोंना ड्रेसानो खयथा सोलायो त्रिसा रानिया। ओरै मोजां नाहरबाल बयखौबो बयखौबो। दानिया नै नाखौ रुनोसै जोंहा रायजोफोर, एवग्रोबाय सामब्रामखौ। बेनो बिदिनो बुथुमोहाय गथ'आ, बिसानो खयथा सोलायबाय बिब'मोननिखौ। होनोसै दे आं रायजोफोर, गोदौबासो दा नाखौ होनोसै आङो। दाउ एवबाय ओरैजाय नै रायजोफोर, हरैजाय ना बिदै रुबाय। बे दा मोनानि संफिननाय दे रायजोफोर। गोदान दाउ लायब्रबबाय, नायाथ' लाबोखानाय दहाय फुङावनो। दाउआ एवथोमबाय नै रायजोफोर, दै होसिगोन जोंहा। दाउखौ पुरा टेस्टि टेस्टि महल टेस्टि दे रायजोफोर। मानि दे दाउआ न'नि नंला दे, न'निया गैला रायजोफोर, बाजारावसो लायब्रबनाय। एवनोसै फ्राम फ्रामनो, दैखौ होनोसै दे रायजोफोर दाउआव। आङो सावरिनि जानाय मानाय आंनि जानायखौ दिनै देखायनाय जानाय नंला दे रायजोफोर, मेंबायबो आरो हरबो थौबाय नालाय। आं जानायनि सावगारिफोरखौ देखायहरबाय थायासै दे सनाफोर, होमबाबो नोंसोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ। खोबहाबनानै होनोसै दाना।